खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2 सेप्तेम्बर 2020 समबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोआ मानोबा गिलुं गिलुं जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। देहाया दिनै मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव अदेबानि सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। साननायफोरा देबार नांगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। दिनै जायखि खामानि मावा मानो खामानिखौ मोजाङैनो मावफुंनो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। सोरजोंबा एना एनि जानो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै थांथ'यैआनो गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। देहाया नाथाय दिनै मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। बहाबा थांनांगौब्ला सांग्रां जानाया गाहाम। खैफोदनि आसा दङ। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव मोजां नङा। बेफार फालांगियावबो मोजां नङा। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। गावनि गोसोनि बाथ्राखौ गुबुननो दाफोरमाय। न'खराव मोजाङै थागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। समाजाव अदेबानि मान मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियावबो मोजांद्राय नङा। सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो अदेबानि हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननाय नङा। खरसाया बांगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन।
गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव मान मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो दिनै मोजां फिथाइ मोननो हागोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोआव गाज्रि साननाय फैगोन, नेगेटिभ एनार्जिनि गोहो गोलैगोन, नाङा फाङा खरसाया बांगोन, सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ, सांग्रां जानाया गाहाम, गोसोआव बोलोआ लोरबां जागोन, हारसिं थानो गोसो जागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा, गोब्राब मावनांगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, देहाया दिनै मोजाङै थागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिमा बिफानि अननाय मोनगोन, गुबुना खहा खालामनो नाजागोन, गोसोनि जिंगाया बांगोन, हारसिं थानो गोसो जागोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन, देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, गुबुना खहा खालामनो नाजागोन, सांग्रां जानाया गाहाम, सोरजोंबा रायखोमा जागोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम, जायखि खामानि मावा मानो सानै हयै मावनाया गाहाम, नङाब्ला गोरोन्थि जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ, समाजाव गोबां मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, जायखि खामानि मावा मानो दिनै मोजाङै मावफुंनो हागोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन, अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, न'खराव अनलायनाय फैगोन, बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम, जाब्रबथायनि आसा दङ, गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ, सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। दिनैनि राशि फरायथिया एसेनोसै, जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।